खोनासंब्रा मा नों मा बांगालखौसो मोजां मोनो नामा होमबा? बांगाल नङालै दिफेनखौसो लागोन आं दिफेन। दिफेन ओमफ्राय नों बे बांगालनि जा गिदिर गिदिरखायनो नों मोजां मोनो आरोना। बा इखो मा होनो बियार बथल बायदि गोसोम गोसोमखौ मोजां मोनो। बे हाइब्रिद फान्थाव बायदिसो आंना खनसे सोना नांगौबा आयौ सेस खालाय नोङो। औ ओमफ्राय नोंहाथ' दुदुआबोथ' माबासो मुदुफुल फिथाइसो। आं दुदु होनदोंलै मुदुफुल फिथाइसो। माया? दुदुआ खोनासंना नायनायब्रा खनसे। है साला अलसिया कल खालामनो दोन आं नोंखौ भिडिअ कल खालामनो आं मिथिया आं खालामगोन अन खालाम आं रिसिभ खालामा अन खालाम होनदोंना। थ' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेराव आं मोनसे कल रेकर्डिं आपडेट होननानै लाना फैदों आरोना लोगोफोर। थ' जेना जा नोंथांमोना सोरनिबा चेनेलनि दारै बे मोनसे रेकर्डिंखौहाय खोनासंखाबायबो जानो हागौ। थ' जियानो जा जायफ्रानोखि खोनासङाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों जोबजासिम खोनासंलां। नोंथांमोना बिथांखौ रावबो सिनायै गैया, गोबाङानो सिनायो। बिथाङा सासे जोंनि बर'निनो सासे क्रिएटर होननानै बुंजागोन। गोबां फेमासबो जाबाय बिथाङा आथिखालनि जुगावहाय। थ' जियानो जा लोगोफोर बिथाङा गुबुन जोंनि बर' माहारिफोरखौहाय गोबां मोजां रावजोंहाय बुङो बा बुजायोमोन आरोना लोगोफोर। बिथांनि दिनैनि दिनावहाय माबोरैहाय नैफोरबायदि कल रेकर्डिंआ भाइरेल जानो मोनखो आं बेखौसो साननानै नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे भिडिअखौहाय आपडेट होदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा गिबियावनो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम खोनासंलांग्रो आरोना, अब्लानो बुजि मोनगोन। खोनासंब्रा नों मा बांगालखौसो मोजां मोनो नामा होमबा? बांगाल नङालै दिफेनखौसो लागोन आं दिफेन। दिफेन ओमफ्राय नों बे बांगालनि जा गिदिर गिदिरखायनो नों मोजां मोनो आरोना। फान्थाव बायदि माबा इखो मा होनो बियार बथल बायदि गोसोम गोसोमखौ मोजां मोनो। हा? नङालै बांगालखौ लाया। ओमफ्राय आंखौ लाया ओमफ्रायो? मानो? ओरैनो। होमबा आं थैलायनोसै लायो। दिफेन मारागखौ लागोन। हा? दिफेन मारागखौ लागोन। दिफेना थैबाय बेमार जानानै। हा? दिफेनानो थैबाय। थोद थैयाखै माहा थैनांगौ। थैबायलै। होद हामगौ नामा थैबाय होननो। कर'ना भाइरास जानानै थैबाय दायो। बेनिखायनो दा नों बेखौ मोनला, ओमफ्राय दा आंखौ लादो। बेलेग माराग दंना। हा? बेलेग माराग दं। बेलेग माराग? माबा गार'फोरना फिसा फिसा जायोलै जामबिलाय। आंनासो जा गिदिरखा, गार'फोरना फिसा फिसा जायो बुस्थुफ्रा। बेनो मोजां। फिसाया मोजां? थोद फिसाया जेबो जाया, गिदिरखौसो खनसे सोबानो आइदै होनलायनायसो लानांगौ। फान्थाव हाइब्रिद फान्थाव मिथिना नोङो? माखौबा इसिबां मिनिखो? हाइब्रिद फान्थाव मिथिना मिथिया? हा? बिदि हाइब्रिद फान्थाव बायदिसो आंना खनसे सोना नांगौबा आयौ सेस खालाय नोङो। औ ओमफ्राय नोंहाथ' दुदुआबोथ' माबासो मुदुफुल फिथाइसो। आं दुदु होनदोंलै मुदुफुल फिथाइसो। माया? दुदुआ। सोरना? नोंना। थोद। साला आं नायहोनानै आं नायनो मोनगोन दे लुबैदोंलै। नोङो। खोनासंना नायनायब्रा खनसे। है साला अलसिया। अलसिया। खिन्थाब्रा खनसे दा भिडिअ कल खालामनो दोन आं नोंखौ भिडिअ कल खालामनो। आं मिथिया आं खालामगोन। अन खालाम। आं रिसिभ खालामा। अन खालाम होनदोंना। आं रिसिभ खालामा खालामबाबो। मानो? ओरैनो। दिफेनजों रायलाय, नोंनि हौवाजों रायलाय।
आं डिफेंड जों रायलाया डिफेंड आं रोङा डिफेंड बात करेगा बोला तुमसे तुमको बहुत प्यार करता है डिफेंड को नङा क्या था हेलो बेबी हाउ आर यू नङा डिफेंड को नङा अरे डिफेंड से रायलाया डिफेंड जों रायलाया डिफेंड जों रायलाया बोला हम दीपन का साथ बात करेगा आप दीपन को प्यार करता है दीपन को हम अरे क्या दे दीपन को नहीं मिलेगा मैं मर जाएगा ऐसा ऐसा बोलता है ये कोपन तुमको नहीं मिलेगा तो मर जाएगा बोलता है ऐसा तुमको कितना कितना प्यार प्यार करता है बोला ओए दोस्त फ्रेंड सुना है ना फ्रेंड हम नहीं क्या है हुआ? बोका हाँ गर्लफ्रेंड बोलो बेबी बोलो तुम साला अपना बीवी को फ्रेंड बोलता है साला शर्म नहीं है रायलाय जों नोङो बिखौसो मोजां मोना नों रायलाय आं रायलायला बारनो आंखौ मोजां मोना दे हेलो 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 meow meow हेलो hello meow आयौ सोरलै ayo ओइ सनालै ma love you so much love you so much baby love you so much I love you huh hello ha hello दे भिडिअ कल खालामनो आं नायनो लुबैदों hama खामगोन hama खामगोन hama खामगोन hama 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 खामगोन hama ओइ अख्रा नोंखौ साला खाथियाव मोनोनबा दुदुखौसो हमबाय थागौमोन आं that खाथियाव मोनबाना नोंखौ आं गारखायामोन आङो नोंनालाय नोंना बिजनिनिया बे थैबाय फैबाय थिखो मा मिन्थिगौ आंलाय बेबा मा जानानै थैयो आं नोंखौ मोनबाना हरसे उन्दुखायामोन आं सयथिबो नोंनि सायावसो गाखोबाय थागौमोन आं मा नोंखौ मोननायबा नोंनि सायावसो गाखोबाय थागौमोन आं दुदुखौबो सोब्बाय थागौमोन बिदिसो मा ओंख्रि जाखोलै नोंसोरो होद आं दुदुसो जागौमोनलै मा ओंख्रि जाया आं दुदुसो जागौमोन नोंनिखौ मोननायबा दिफेननिखौ जालाय दिफेननिखौ हा दिफेननिखौ जा बिनिखौलाय नोंसो जागोन दा नोंसो जागोन मालायनिखौलाय सना नोंनि दुदुआ जा गुफुरथारमोनलै मिन्थिबायना जा हमथावथाव नुखायो हमनो मोननायबा थिगसे सेग्लायगौमोनलां लेफुनो हमबाय थामोन गुरै गुरैनो दुदुआव मोजां मोनगौमोन बे ना नोंना जागोन नों मोजां ओइ दे भिडिअ खालामनो आं नायनो लुबैदों खामा फट' हर होमबा नोंनि फट' हर जाहरगोन आं दे दानो हर दे आं नायनो लुबैदों आं डाटा अन खालामनानै दोनदों डाटा हरसै आंना ना दानो हर आंनो अन खालामनानै हर दे दायो हरगोन आं दा थाङा ओमफ्राय दुदुबो हर दे नै हरगोन आं बेखौ हा हरा बेखौ दुदुबो हरना मोनसे सना प्लिज ना नायनो थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि खोनासंदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर दिनै बोथोराबो जोबोद गुसु आरोना लोगोफोर दासिमबो सान्दुं ओंखाराखै 9थायानो जानो हमबाय टाइम आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेनि गेजेरावहाय आं नोंथांमोननि सेराव फंसेल' बाथ्राखौहाय बुंनो होनानै सानदों बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ आपडेट होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय